हाय लोगोफोर, फैदो दसे ओरैनो रायज्लायनोसैलाय। माने नै आङो जोंनि थानायनि प्लेस बायदिसिना जायगाखौ बिसोरनो देखायनो नागिरदों माबायदि। माने बिराद बरिं जायगा आरो हाजो गेजेरावसो थायो जोङो। ओरैबो दखान गैया, ओरैबो गामि गैया, जेथिंबो जेबो गैया। थानानै जों माने बिदिनो सङो खावो जायो। मालिकबो गैया खाथियाव, गामिबो गैया। दा बेयाव थानानै जों मावगासिनो आरो। मालाबा समाव बिदिनो हाग्राफोरथिं थांनानै बिदिनो फानसालाबायनानै सेसा बायदिसिना बेफोरखौनो जासाबलाबायो। बिदिनो इन्जय खालामबाय थायो। आंनि एसे माखासे माबाफोरखौ देखायनो थानाय जायगाफोरखौ नोंसोरनो नायलांबाय थादो लोगोफोर। नै लोगोफोर, बेयाव थायो आंना लोगो सानै बेयाव थायो। ओमफ्राय आङो ओरै थायो, बे रुमाव थायो आङो। ओमफ्राय जों फिनांगौ जों बेखौ। मा बुंनो आरो, बरिं मोनदों ओंखायनो टाइम पास खालामलाबायदों नोंसोरजोंनो। उपाय गैया बिदि खालामाबानो ना लोगोफोर। नोंसोरसो मालाय न'आव आराम थानानै बिदिनो बायदिसिना जायगा नुगासिनो, बेरायगासिनो, गामिफोराव खामानि मावगासिनो। नोंसोर बाहेरायाव फैनानै गोदाव सोराव बिदि मावफैलाबायनो गोनां जादों आरोना लोगोफोर। जेथिंबो जाला माथो, ओंखायनो बेफोराव थालाबायनोसै आरो। मा नायबावनो लोगोफोर, जेबोआनो गैया जोंनि जायगायाव, देखायथावनाबो जेबो गैया। बेफोरखौनो नायलाबायदो ना लोगोफोर। दे होमबा लोगोफोर, मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामनानै हो। आंबो गोदानसो, ओंखायनो जेबो एक्सपिरियेन्स गैया रायज्लायनायनिबो, फाल्थुथार। ओंखायनो नोंसोर आंखौ एसे हेल्प खालामदो। एसेयावनो दोनथ'नोसै आरोना। बिदिनो आं गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थागोन, हानायमानि जेसेबां मोजां हायो एसेबां लाबोनो नाजागोन आंबो। खनसेयावनो बहा देरनो, नङा होमबा? लासैनिफ्रायसो देरलाङो नालाय। दे होमबा लोगोफोर, लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय ना। बाय।